आंनि चेनेल बयखौबो बरायबाय। नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे गोदान भिडिअ आपडेट लानानै फैलायबाय। थारैनो नंगौ, जोङो बर' सुबुङा आबादजों थांना थानाय आरो सासे आबादारि जों बेक्ति। थिग बिदिनो जोङो दिनैनि जिथु मुगाजों गोरोबनाय गोबां रोखोमनि आबाद गायनाय गोबां जायगायाव जों बेबायदि नुबोयो। थारैनो जोंनि ओनसोलावबो गोबां बर' सुबुंफ्रा गोबां रोखोमनि आबाद गायनानै गावनि साबलम्बि बे थांना थानायनि राहा लामा मोनबोदों। थिग बिदिनो जोङो सिमेन्सापुरि सानजारि नोगोरनि सिङाव थानाय समखं गाव पन्सायत ब्रह्मपुर गामिनि मोनसे आबाद फोथाराव बे आबाद फोथारनि सायाव नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों आरो सावरायगोन। थारैनो दिनै बे ब्रह्मपुर गामियाव गोबां सुबुङा 100% न'खर सुबुङा जिथु आबादजों थांना थायो आरो आबादनि जिथु मावनाय बेयाव मोनसे दोहौ गोलैदों, बा बयबो आबादखौ लाइमोन बोराय बुरै बिथांमोना आबाद मावनायनि बादा बादि जाबोलायनायखौ जों नुनो मोनदों। ओनसोलनि साफ्रोमबो बेक्तिया मिथिखागौ, ब्रह्मपुर गामिनि लाइमोनफ्रा मोनसे नाजालायनाय बादायलायनाय हिसाबै आबाद मावनायखौ मावबोनायखौ जोङो खोनानो मोनदों। दिनै थिग बिनिनो मोनसे ओनसोलनि जि मैगं गायनाय, माइ गायनाय, बारि बागान खालामनाय बादायलायनाय, बेफोरनि सायाव एसे जों सावरायनो नाजागोन। दिनै बे गुवार जेसेबां फोथार नुदों, बे थारैनो बे फोथाराव प्लास्टिक होनानै जिथु आबाद गायनाय बा बानलु गायनाय, तरमुस गायनाय, गोबां रोखोमनि फिथाइ सामथाइ आरो गोरान आबाद मावनायखौ जों नुबोदों। थारैनो बे दानि जुगजों गोरोबनाय मोनसे आबाद मावनायनि आइडिया। दा बेफोरखौ नैबे ओनसोलफ्रावबो मावबाय थादों। थारैनो जों सावरायगोन ब्रह्मपुर गामिनि जे आबाद मावनाय आबादारिफोरनि दा थासारिफ्रा बोरैहाय सोलिना दं। थिग बिदिनो जोंनि गेजेराव बे आबादनिनो बिगोमा गागि आबादारि बिथां दङ। बिथांजों जों बे सोमोन्दै एसे सावरायनो नाजागोन। गिबियाव बिथांनि सिनायथिखौ जों लागोन। गिबियावनो आदैखौ नोंनि सिनायथिखौ गिबियावनो आं जाबाय ब्रह्मपुर गामिनि नामा जाबाय आंना तिलक दैमारि। दा जोंबोथ' दासो सोलोंजेनदों बिदि जेनेबा मैगं थाइगंनि जोंबो मावफेराखैमोन। दा मुगादो गोरोबनाय लोगोसे जोंबो एसे मावनो थाखाय लाहार फाहार खालामदों। जाहाथे गसाया अनोब्ला दा जों बारा नङा, जेनेबा 1.5 बिगासो आं बानलु गायनो लादों। लोगोसे मा बानलु बियो जोंनि लकेल बानलु होनो। लकेल बानलु बेनिफ्राय ओजोंहा दांबदि एसे गायदों। बिदिनो बायदिसिना जा खुमब्रा गायदों। लोगोसे बिदिनो केरेलाबो दङ, दा थाइबें दङ। बिदिनो माने इसे इसेबाबो गायदों आरो बे सिजोननि मैगंखौ मैगंखौ दा ओरैनो बेखायनो गोदोनिफ्राय ओरैनो बे ब्रह्मपुर गामिया मोनसे आबाद फोथारनि गेजेराव थानाय आरो साफ्रोमबो न'खरानो आबादजों लोब्बा थानाय, नङा होमबा? जों लोब्बा आरो थाखानाय। गोदोनि आबाद मावनाय दानि आबाद मावनाय एसे डिफारेन्सफोरखौ माबायदि नुबोदों? डिफारेन्सआ ओरैबायदि जाबाय, गोदो जों मुगायाव जों लकेल हासार इसेला बाहायबानो जायोमोन आरो इसेबां मुलिनि दरखार गैयामोन। दानि मुगायाव मुलि बेबहार नङाब्ला, सरकारि हासार एसे नङाब्ला माने मैगं थाइगङा फिथाइयानो थाया। बेबायदि अबस्थायाव फैदों आरो बेखायनो मा खालाम, दा मुगादो गोरोबनानैथ' खेथिखौ मावनांगोन। दा जिखियानो जाया जोङो माइ खेथि मावो। माइ खेथियाबो जाहाथे हासार बेबहार नङाब्ला, मुलिनि बेबहार नङाबा जों फिथाइखौ मोना दानि दिनाव आरोना। दानि मुगायाव। ओरैनो गोदो माबायदिमोन जोंनि बे गोदो जोङो खेथि? गोदो ओरैबायदिमोन, जों गायना दोनब्लानो माइआ खुनु सिन्था गैयामोन, एभेलेबोल। दानि मुगायाव जोङो फुरासेखौ जेन थेनसो गायनो हायो होनब्लाबो जायो। मानो होनबा बोथोरनि समस्या, इफाले मानसिनि होंगो दोंगोदों नों दिनै हेवब्ला गाबोननो गायनो गोनां जानानै फैयो आरो दानि मुगायाव जों गोदो बादायलायनाय बायदि। दा जों गोदो सप्तासे एवनानै आरामसे फेसेवनानै माने जेबो हासार होआलासिनो जों जेसेबां मोननो गोनां एसेबांखौ मोनोमोन। गोदोनि बोथोरा माने सुबुंनि खामानि मावनायखौ नेयोमोन। दानि मुगाया नेला। नों खोथियानो फोआ, जिखुनु मैगं थाइगङानो फोआ, माने अखाखौ नांगौबाथाय मोनानो। बेखायनो दानि मुगायाव सरकारि पद्धति हिसाबै
नों दै जुगान नांगौ दै जुगानब्लासो नों बुस्थु गायनो हागोन मोजां नोङो फल मोनगोन थिग बेबायदि जाना फैदो आरो दानि मुगायाव माने बोथोरखौ नों आसा खालामनो हाया बोथोरजों आरो माने कुनु लोब्बा होनो हाला नोङो दानि जितु बैग्यानिक मुगानि माने टेकनिकजों आबादफोरखौ मावनांगोन आरो ना मावनांगौ जाहैबाय आरो दा जितु दानि लाइमोनफ्रा जिहेतु गोबां आबाद बा एजिमानि गुरैयै फैसा खामायनायफोरखौ नागिरो खिन्थु बिनि थाखाय गोबां भुगिनो गोनां जायो दा आबादनि गेजेरजों नोंथांमोना बा आदैमोना नोंसोर फिसा फिसौ फेदेरबोबाय दिनै बेसेबांबा गोलाव आबादजों नोंसोरनि जिउखौ गारबोबाय दा दानि लाइमोनफ्रा जिहेतु लामाजों खारदों आबाद मावनायनिफ्राय गोजानाव जादों थारैनो बेयाव बे भबिसतआ बिथांमोननि भबिसतखौ माबायदि नुहुरदों जुदि आबादखौ गारनानै गुबुन जुदि दा फारसे बे हिसाबै जोंनि साननाय मथेब्ला बिथांमोना इयुनाव एसे खस्थ' मोनगोन मानो होनबा आबादारिजों लोगोसे खारफानो रोङाब्ला नाथाय बै समाव जेला देहाफोरा रबगोन गथ' गथाय बुरजा जागोन हास्लाबनाय नङा बिसोर मानो होनब्ला दानि मुगाजों गोरोबलांनो हायाब्ला इयुनाव हरखाबै गोरोबनो एसे गोब्राब जागोन आरो सोलायनिफ्राय सोलायदों सोलायनायनिफ्राय सोलायगासिनो दङ जुगा दा बेखायनो माबाफोर बोसोन होनो लुगैगोन नामा दा बोसोनानोथ' दानि मुगानि लाइमोनफोरखौ बिदि जेनेबा आबादारिजों एसे एसे खारफ्लाब्ला इयुनाव माने थाबनो गोरोबनो हानाय गोहो जागोन आरो जोबोद मोनसे गोथौ बाथ्रा बुंबाय थारैनो नंगौ आबादजों हारिखौ बा सुबुं समाजखौनो गुबै फोथांना लाखिग्रा गुदियानो जाबाय आबाद नङा होमबा बेनिखायनो बिथां आदैया बुंनाय बायदिब्ला थारैनो नंगौ दानि लाइमोनफ्रा गोबां माने गोरलै रां खामायनाय बे मोनसे लामाखौ नागिरनानै गोबां बायदि खैफोद दुखु खस्थ' भुगिनो गोनां जादों थारैनो बियो आरो इयुन समाव दानिफ्राय जुदि जोङो गावनि जिथु फोथार थानाय आबाद फोथारखौ आबादबो मावनानै समाजावबो सम होनानै आरो गावनि जिथु गोरलै रां खामायनाय बेखौबो जुदि एसे मोनफ्रोमबोखौबो एसे एसे सोमोन्दो लाखिनानै मावलाङाबा भबिसत हयथ' जोंनि जिउनि थांना थानायनि जि समयसाफ्रा गोरानिफ्राय गोरा जिउआव खैफोदा साग्लोबनायनिफ्राय साग्लोबगोन होननाय मोनसे खोथाखौ फोरमायदों थारैनो गोदोनि जिहेथु जोनोमगिरि बिमा बिफाखौ लानानै आरो गोदोनि सुबुंफ्रा जोंखौ बुंबोनाय मोनसे राव दङ थारैनो थांना थानाया गोरलै नङा जोंनि गुबै थांना थानायनि मेन गुदियानो जादों आबाद आरो आबादखौ जों जेब्लासिम मोजाङै जुदि मावलाङा अब्ला नोंनि जिउआव जिथु संसार जानायाबो आस'खान्दा एसे दुखु मोननो गोनां जाहैगोन दुखु मोननो गोनां जागोन थारैनो बे सैथो बाथ्रा आरो बेखौ गारनानै रावबो सोलिनो हाया जि जानायानो जोंनि आबाद दा मानो होनब्ला दानि मुगायाव साख्रिखौ नागिरो नाथाय जोंनि आबादारिजों जुदि गोरोबनानै मावफ्लानो हायोबा बै साख्रिनिसै साबसिन हामसिन जों खामायनो हानाय गोहो बोलो जायो जिहेथु आदैमोना बेफोरखौ मोनबोबाय थादों नङा होमबा दा जों बेफोरखौ मोनबोनाय थाखायनो जों सानो आरो जेनेबा दानिफ्राय जुदि बिसोरो गोरोबलांनानै गोरोबफानो हायोब्ला होमबासो इयुनाव बिसोरो गोरोबनानै सोलिनो हागोन आरो गावनि थांना थानाया गोरलै जागोन आरो सोलिनाया गोरलै जागोन निस्सय गोजोननाय थाबाय बेखिनि गुवारै सुंद' रावनि गेजेरजों गोथौ बाथ्रा फोरमायबाय गोजोननाय थाबाय दान्दिसे सम जोंनो बे समाव बे दान्दिसे सम होनायनि थाखाय दा बे समाव नंगौ थारैनो ब्रह्मपुर गामि बे ओनसोल बा बे गुवार फैलाव फोथाराव गोबां रोखोमनि जिहेथु मैगं थाइगं बुंदों बिथाङा माबा सबाय बिमानिफ्राय लानानै केरेलानिफ्राय लानानै थाइबेंनिफ्राय लानानै गोबां रोखोमनि जिहेथु गोरान आबाद मावनाय बेखौ बिथाङा फोरमायदों थारैनो बिथांमोना गोदोनि साफा मोजां आबादारि बिथांमोना न'खराव आरो न'खर दैदेननानै बिथांमोना आबादजों लोब्बा थानानै गेदेर फिसा फिसौ फोरोंबाय न'खर सालायबोबाय दिनै बे लेभेलसिम मोनफैबाय बिथाङा होनदों नंगौ साख्रि बाख्रिखौ आसा खालामनानै जिउखौ माखासे समखौ ओरैनो थांहोनाङा जोङो साख्रि बाख्रि मोनाब्लाबो जोङो बेबायदि आबाद आरो मैगं थाइगं बारि बागान खालामनानैबो जोङो गावनि न'खर आरो गावनि जि सोलिनाय बेफोरनि गासैबो सुबिदाखौ बेफोरजोंनो जों खालामना लानो हायो
आरो नंगौ थारैनो दिनैनि जिथु आबादारि बा जोंनि बर' गामिफोराव थांनानै नायोबा नुगोन नोंथांमोना दिनैनि जाय ओनसोलाव गोबां मोजाङै आबादफोरखौ टाइमजों लोगोसे रोखोम रोखोमनि आबाद मावनानै जायहा लोब्बा लादों बा मावदों बिथांमोननि न' गामि ओनसोलाव थांनानै नोंथांमोना नायबा नुगोन साख्रियाला जेरै न' लुदों गामिनि आबादारिफ्राबो बेबायदिनो न' लुनायखौ जों नुनो मोनदों। ओरैजाय सोरबा साख्रियाला RCC लुदोंबाबो लुदोंबा सोरबा आबादारियाबो RCC बिल्डिं आसाम टाइप बिल्डिं मोजां मोजां थिंनि न' बेफोरबायदि लुनायखौ जों दिनैनि समाव नुदों। बेफोर न'फोरखौ बिथांमोना आबादनि गेजेरजों गावनि न' गंसे समायना न' गंसे बानायनानै लानो हादों। थारैनो दिनैनि बे सावरायनायनि गेजेरजों नोंथांमोना मोनथिबाय हमदांना मोनबाय आबादा जोंनि गुदि आरो बे आबादजोंनो जों जिउ थांना थानायनि आरो गावनि इयुन फैबाय थानाय समफोरखौबो राफोद खालामनायनि मोनसे गुदि आबादा जोंनि होननानै बिथांमोना फोरमायबाय। गोजोनबाय बे समाव नोंथांमोननि गेजेराव बेखिनि भिडिअखौनो आं लानानै फैदोंमोन। बिदाय लाबाय आं अरुन ब्रह्म।